खुलुमबाय बड'लेण्ड खबर चेनेलाव नोंथांमोनखौ बरनायनानै लाग्रोनाय जाबाय। नैथि खेब आसामनि गिबि मन्त्रि जानो हानाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दिनै गोदान सरकारनि गिबि खेब केबिनेट जथुम जिरायनायाव माखासे गोनांथार थांखिफोर लादों। बे जाहैबाय सरकारि मन्त्रि मनला गासिबो सरकारि मानसिफोरा गासिबो आरो सरकारि अफिसार सरकारि साख्रियावला बिथांमोनहा गावनि खरसजोंबाबो बे 6 दानाव बिदेशाव थांनो मोननाय नङा एक्सेप्ट मेडिकेल रिजन चिकित्सानि थाखायबा थांनो मोनगोन। बेनिफ्राय नैथियाव दङ दा गोदान मन्त्रि जायफोरा जायफोरा जागोन दाथ' जे कयजन जादों बाहायबो सासे गोदान दङ। दा बेबादिनो सरकारि जिखुनु गारि आरो दा बायथ'नाय नङा 6 दानाव। दा बे गारि गोजामजोंनो सोलिनांगोन मन्त्रियानो हक अफिसारानो हक जियानो हक गोजाम गारिजोंनो सोलिथ'नांगोन। आरो सरकारा थांनाय बोसोराव थाव डिजेल पेट्रल डिजेल बायनायाव सरकारि गारिनि थाखाय जेसेबां खरस खालामदोंमोन बेनि 20% नैबे बोसोराव खमसिन खरस खालामगोन। बेनिफ्राय गासिबोनि कनभया सरकारि राज्यपालानो हक चिफ मिनिस्टारानो हक मन्त्रिफोरानो हक अफिसारफोरानो हक गासिबोनि कनभया खमायगोन डाउन साइज जागोन। गारि खारफानाया एक्सेप्ट सिकिउरिटिया थागोन थिगैनो किन्तु माखासे जे गारि खारफाबावो बेफोर सरकारि गारिफोर बेफोर खम जागोन खम बाहायगोन। बेनिफ्राय आरोबाव 15 बोसोरनि बारा जानाय गारि जायफोरनि गारिनि माबाया बैसोआ जायफोर गारिया 15 बोसोर बारा जाबाय बेफोर गारिखौ स्क्रेप खालामनाय जागोन। बेनिफ्राय आरोबाव जिकुनु मिटिं सरकारि मिटिं अफिसियेल मिटिं बेफोरो भिडिअ कनफारेन्सजोंसो जागोन बे 6 दानाव। फिजिकेलि जेबो मिटिं जानाय नङा। मिटिंनि थाखाय फरेनाव थांनो होनबाबो बे जानाय नङा बियो भिडिअ कनफारेन्सजोंसो जागोन। बेबायदिनो माखासे गोबांथार मोजां थांखि लानाय जादों। माखासे मुख्य थांखिफोरा बेफोरबो दा एसेनोसै गोजोन्थों।